खुलुमबाय आबुङै खोनासंना लानि गिबियावनो 12थि बोसोरारि बावखुंग्रि फोरबोखौ खुंनो लानाय बिटिआर सरकार बेयाव बिटिआर सरकारजों दानानै होजानाय बानजाय आफाद बिथांमोननिसिम साबायखर बावहरग्रोबाय। दिनै 13 एप्रिल खालि नै दा सोलिबाय थानाय दोरोङारि ओंख्रि संनायनि बिजिरगिरि हिसाबै जोंखौ थिसननायनि थाखाय जोङो साथाम आदा बिजल बसुमतारी आं आरो सासे दंबायो। जों साथामनो दोरोङारि अनला ओंख्रि संनायनि बिजिरनाय बिबानखौ होदोंमोन। गासै 20था हान्जानि अनला ओंख्रि संनायखौ जोङो साखिनायबाय। साखिनायनानै जों बेयावहाय जा रोंगौथि मोनबाय बा गियान मोनबाय जे गोबाङानो अनला ओंख्रिखौ संनो रोंगौ, नाथाय अनला ओंख्रिनि बेखेवथिखौ होनो रोङा। गोबाङानो मिथिगौ अनला ओंख्रिया बर'फोरनि दोरोङारि मोनसे ओंख्रि, नाथाय बियो बोरै फैदों बेखौ माने खेंफोरथि होनो गोनो गोथो मोनो। गोबाङानो रोखायै खेंफोरथि होनो हायो। गोबाङानो मिथिगौ जे माने अनलाया बर'नि दोरोङारि ओंख्रि, नाथाय बिनि हारिमुवारि बिथिंनिफ्राय बिनि बिदिन्थि होनो थिनोब्ला सोरबा मोजाङैनो होनो हादोंब्लाबो सोरबा बेखौ होनो हायाखै। जायखियानो जाया मानो दिनै जाय हान्जाफ्रा जा जगार लानानै अनला ओंख्रि संनायनि बादायलायनायावहाय बाहागो लानो फैदों, गासैबो हान्जानिसिम जोङो बिजिरगिरि दा बिसारगिरि जानानै साबायखर आरो मदद बिथांमोननो हरबाय। बान्थाया सोरबा सासे सानैया मोनगोन एबा हान्जासे हान्जाया मोनगोन। जेसेबां गोथाव जाया मानो गासैबो हान्जायानो बान्थाखौ मोनजोबनाय नङा। गासै 1थि 2थि आरो 3थि बान्था मोननानै 20निफ्राय 3 दानख'ब्ला 10नि हान्जाया बान्था मोननाय नङा। आं बेखौल' खावलायगोन जे जाय हान्जाफ्रा बान्था मोनदों नोंथांमोनहा माने आवगायबो सिगांबो बेयाव जेरै नोंथांमोनहा संनायनि रोंगौथिजों बान्था मोननो हाबाय आवगायबो, आरो जाय हान्जाया फेलें जाबाय बिथांमोनहा गोसो बायनांगौनि नारभास जानायनि बाथ्रा नङा। नोंथांमोनहा बान्था मोनाखै बे नङा जे नोंथांमोनहा बे हाबाफारिनिफ्राय जानगारनानै थानांगौ। बान्था मोननाय मोनैया जायखियानो जाया मानो नोंथांमोनहा जायफोर बादायगिरि हान्जाफोर बर'नि दोरोङारि ओंख्रि अनला संनायाव दि आखा फाखा रोंखा राखा बेखौ नोंथांमोनहा दिन्थिनो हाबाय। आरो अनलाखौ बर'निनो दोरोङारि आंगोथार ओंख्रिनि गेजेराव मोनसे होननानै नोंथांमोनहा मिथिगौ साननानै माने बिनि गियान दङ। खेंफोरथि होनो हायाब्लाबो बेनो जाबाय नोंथांमोननि गावनि हारिखौ गावनि हारिमुखौ मोजां मोननायनि आरो गावनि हारिमुजों नांजाबनानै थानायनि मोनसे गोसो गिदिर। जोबनायावहाय आङो दिनै देग्लायनि बे बावखुंग्रि फोरबोआ गाहामैनो जोबलांथों आरो बे बावखुंग्रि फोरबोआ गाहामै जोबलांनायनि थाखाय जोङो बोथोर बिगियान माने बोथोरखौ दैदेनग्रा आनान गसाइ इसोरनिसिम जोङो खुलुमनाय आर'ज गाबनाय थाहरबाय, जाहाथे इसोरा दा हरसेनि बोथोरखौ मोजाङै लाखिथों आरो गाबोननि दिनावहाय सारा आसाम आरो नांजाबनाय रायजोफोरनिफ्राय बे बावखुंग्रि फोरबोआव बाहागो लानो फैनाय बाहागो लागिरिफोरखौ गोसो गुदुङै बाहागो लानो थाखाय सुजुग होथों। बेनिखायनो आङो आनान गसाइ इसोरनावहाय दा हरसेनि बोथोरखौ गाहामै लाखिथों होननानै आर'ज गाबहरनानै आंनि सुंद' खेंफोरथि बिबानखौ फोजोबबाय। जोङो गासै 8सो आयदायाव जों लादों। प्रथम जोङो मेगननि नोजोर ओंख्रिनि गाब बेयाव जों नायदों। नैथियाव जोङो गन्थंनि नोजोर मोदोमनाय बेयाव जों नायदों। थामथियाव जोङो सालायनि मोन्दांथि गोथाव बेयाव जों नायदों। बेनिफ्राय जों नायदों जे प्रेजेन्टेसन बेखौ संनो थाखाय माने मा मुवा बेसाद नांगौ बेखौ जों नायदों। बेनिफ्राय जोङो संग्रा हान्जाफोरनि हारिमुवारि टेलेन्ट एबा रोंगौथि बेनि सायावबो जोङो माने सोंथि थिखांदों एबा बेखेवथि जों बिदों। दा बेफोरखौ ज' दाजाबनानैनो मेगननि नोजोर, गन्थंनि मोन्दांनाय, सालायनि मोन्दांनाय आरो बिथांमोननि मेलेमारि बेखेवथि एबा टेलेन्ट प्रिपारेसन आरो हारिमुवारि बेखेवथि
बेफोरखौ जों ज' सरजाबनानै जोङो दाजाब दानख' खालामनानै नाम्बार होबाय आरो बे नाम्बार होनानै जायनो बांसिन मोनो बेनो सेथि बेनिफ्राय नैथि थामथि बान्था मोनगोन बेनो जाबाय फोरमायहरनाय। जिनैथि बावखुंग्रि फेस्टिभेलनि दिनै बे जोंनि बर'नि दोरोङारि ओंख्रि संनायनि बादायलायनायाव आं बेहाय सासे बिजिरगिरि महरै दंफैयो। जोङो पार्टिसिपेन्ट्सआ एबार बिराद बुरजा गासै 20 पार्टिसिपेन्ट्स दङ आरो गोजान गोजाननि पार्टिसिपेन्ट्स फैदों। सिगाङाव जों खालि लकेल पार्टिसिपेन्ट्सखौनो नुदोंमोन आवगायनि बोसोरफ्राव, देग्लाय नाथाय गोजान गोजान सेरफांगुरि बा बेफोरबायदि गोजान गोजान जायगानिफ्रायबो फैदों। आफलानि पेराग्राम गोजान गोजान जायगानि पार्टिसिपेन्ट्स फैदों, जोबोद मोजां बाथ्रा। आरो बयबो गावनि संनाय खावनायाव जे रोंनाय बेखौ दिन्थिफैदों, जोबोद मोजां जादों। जोङो मोनसे सबाय साम'खौ जों साखिनो मोनदोंमोन। नुनो मोनदों जे गोदोनि दोरोङारि जेरैबायदि जोंनि बर'फ्रा सबाय साम'खौ जाबोगासिनो दङ बेबादिनो संगासिनो दङ बर'फ्रा, बारा गोदान बेबायदि जायाखै सबाय साम'। खायफा एसे माने पातला सङो, खायफा एसे घन सङो बेल'। आरो मोनसेल' आं जिनिस नुदों जे खायफा खायफा आथिखालाव सबाय साम'आव एसे साम'आ खारनो हागौ साननानै आथिखालाव बिदिनो गरम मस्लाबो एसे होनाय जों नुनो मोनदों। खिन्थु दाबो नुनो मोनदों जे खायफा खायफा होदों, खिन्थु बांसिनानो होआखै। खिन्थु दाबो जों नुनो मोनदों जे गोदोनि रोखोमैनो संदों। जोंनि आइमोनहा, जोंनि आनैमोनहा माबायदि सङोमोन बेबादिनो थावनायखौ जों मोनदों। सबाय साम'नि अनगायैबो मा मा आइटेम बे बादायलायनायाव होनाय जादों? बे बादायलायनायाव गासै मोनब्रै दङ: सबाय साम', अनलाजों दाउ, नारजि अमा आरो गोखा गोखै। दा साखिदों जों, गुबुनखौबो जानाय नायदों, मोजाङानो संदों मानसिफ्रा आरो जोबोद गोसो होनानै संदों। संनायल' नङा, माने प्रेजेन्टेसनाबो बिराद मोजां जादों। गोबाङानो बे मैगं मैलाफोरखौ मोजाङै एखेबारे चार्ट बानायलायनानै माने बिराद मोजाङै डिसप्ले खालामदों। आरो बेबादिनो बांसिनानो माने 100से मैगं मैलाफोरखौ बुथुमनो नाजादों आरो खायफाथ' बिनि बांसिनबो, बबेबा मोनसे टिमा बिनि बांसिनबो मैगं मैला बुथुमदों। बे जोबोद मोजां बाथ्रा। बे फोरबोनि बायजो फारसेनिफ्राय माबायदि बादायलायनाय हाबाफारिया गोजोनथाव होननानै बा गोनांथि दं? गोनांथियाथ' दङ, मानो होनबा बेबादि फोरबो जायोब्ला जोंनि आइजोफ्रा संनाय खावनायाव गोदोनिखौ माबोरै लाखिलांबाय थानो हागोन, आनपलिउटेड फर्माव माबोरै गोदोनि बादिनो लाखिलांबाय थानो हागोन, बे जिनिसखौ सोलोंगोन। आं दिनै नुदों गोबां पार्टिसिपेन्ट्स दं, सिख्लाफोरबो संदों, थ' बिसोरबो बिदिनो रोंलांगोन। आरो बेबादि ट्रेडिसनेल जानाय लोंनायनि बादायनायखौ जानांगौ होननानैनो आं सानो। जे दिनै बाहाय ओंख्रिनि बादायनाय जादों, थिग बिदिनो दमासिफ्राव जोङो फिथा सौराय एवनायनिबो जों बादायलायनायखौ होनो हायो। मानो होनबा बेफोर मोनसे आर्ट, बयबो रोङा, बयबो गोथाव संनो रोङा। जों साननो हागौ जे अनला ओंख्रिया बर'नि मोनसे बिराद कमन ओंख्रि आरो बे अनला ओंख्रि, नारजि ओंख्रिया जोंना GI टेगबो मोनबाय। खिन्थु आं पार्सनेलि बुङो जे अनला ओंख्रि संनाया मोनसे बिराद गिदिर मोनसे आर्ट। बयबो गोथाव होनो रोङा बे अनला ओंख्रिखौ। जायखिजाया बेबायदि बादायनाया जानांगौ, जाहाथे जोंनि इयुन जोलैयाबो बे जिनिसखौ सोलोंनो हायो। गाननाय जोमनाय माने ट्रेडिसनेल गाननाय जोमनानै बाहागो लानायखौ नोजोर होनाय जोंखौ बेहाय बाहागो लानायाव जोंनो जेबादि मा सायाव नायनांगौ बेखौ होदों। बाहाय गाननाय जोमनायनि जेबो बेबायदि गैया, नाथाय मानसिफ्रा गोसो जानानै गावसोरनो ट्रेडिसनेल गाननानै फैदों। बैसागु बोथोरावथ' बयबो बेबायदिनो गानखायो, गोमो दख'ना गोजा सादोर गाननो बयबो मोजां मोनखायो आरो बिदिनो गाननानै फैदों। नाथाय बेबादि जोंनि कम्पिटिसनाव बे ड्रेसखौनो गाननानै फैनांगौ बा बेनि थाखाय एक्सट्रा मार्क दं बेबादि गैयामोन, खिन्थु गाननानै फैदों गोबाङानो, मोजां मोनदों। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ DM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं।
जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलॉजी, यूरोलॉजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, C सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।